हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपडेट भिडिअ लानानै लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो सोंहरदोंमोन आगोमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 15खौ माला नुगोन होननानै स' लोगोफोर मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर कनकसा बर' बिथांनि स्ट'रि लिरनाय आरो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलनि आन्जादजों दिहुनजानाय आगोमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 15खौबो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेला अलरेडि आपल'ड खालामखाबाय लोगोफोर नोंथांमोना जाय दासिमबो नुवाखै एबा नायनो थाखाय नेनानै दंमोन नोंथांमोना बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलनि आन्दाराव थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर आरो आं लिंकखौ बे भिडिअनि डिसक्रिपशन आरो कमेन्ट बक्सआवहाय फिनावहाय होना होगोन लोगोफोर नोंथांमोना बेयाव थांनानैबो नायनो हागोन आरो जाय नायखांबाय नोंथांमोना कमेन्टआव खोन्थादो लोगोफोर नायखांनानै माबायदि मोनदों ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर आगोमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 16खौ नायनो थाखाय दानिफ्रायनो एक्साइटेड जानानै दं बेखौबो कमेन्टआव खोन्थादो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेना थादो आसा खालामो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेला आगोमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 16खौबो थाबैनो आपल'ड खालामगोन ओरैनोथ' बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेला आगोमा रुवाति बड' सिरियालनि पार्टफोरखौ साननै एबा सानथामनि गेजेरावनो पार्ट बाय पार्ट भिडिअफोरखौ आपल'ड खालामो लोगोफोर आसा खालामो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेला आगोमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 16खौबो थाबैनो एबा साननैसोनि गेजेरावनो आपल'ड खालामगोन स' लोगोफोर नोंथांमोना जाय आगोमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 16खौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं नोंथांमोना साननैसो नेना थाथ'दो लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय आरो गोदान मिउजिक भिडिअ आरो आपकामिं मुभिसफोरनि आपडेट्स मोनबाय थानो थाखायबो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं